प्लेनिंआव फैखो साननैसोल' 6 दिनावनो बोरै खारखो नोङो जेनेबा लायगोन जोंनोथ' नोंखौ नांला होननानै बुंखादो आरो लाबोखायाबो बिसोरनि न'खरनिफ्राय खारखुमाबोदों बियो नंगौ आरो बिसोर आं हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय बिसोर आंखौ जर जबस्तिसो हरदों नायनानै हेल' लोगोफोर नोंथांमोन बयबो गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र फैनानैहाय मिन्थिबोबाय नङा होमबा दा मिन्थियाखैबो जानांगौ नङा होमबा दा दिनैनि दिनाव माने हौवानि न'खरनिफ्राय मोनसे रिप्लाइ फैदों आरोखि बे रिप्लाइखौ नोंथांमोना नायनो थाखाय जोबजासिम खोनासं जोबजासिम नाय अब्ला मोनथिगोन आरोखि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे भिडिअखौ लामनायनि जाहोनानो जाबाय आं दाखालिनिफ्राय माने हिन्जाव खारनायनि पस्ट होबाय दंमोन आरोना बिनि बागै आं फंनैसो बुंनो लुबैदों जाय हिन्जावा दिनै 6 दिनावनो खारदो नंखाय माने बानसावदो आरोना बियो हौवाया माने जौ लोङोमोन जाहैबाय बेफोर खोथायाथ' गासिबो नंखाय गोजा बानसावनायसो आरो बे फैसाखौ लाना थाङाखै होनना बुंदो बेबो गासिबो नंखाय आरो जोङो इखो बार बार लायनो थांनायाव सोंखादोंमोन रानि नोंहा मोजां मोननाय दं नामा बा फैगोना फैया बेखौ जों सोंनाय जाखादोंमोन गासिबो सोंखांनायनि उनावसो नोंखौ लायनो थांदोंमोन देलाय होनायाबो आंनोमोन आसान गान होनायाबो आंनोमोन आं हौवा गोदाननि बिमानै जायो दिनै नोङो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनो हाबाय एसेबां गोहो दं नोङा रानि आरो नोंदि बै रायजो राजानि सिगाङाव नै मंगलसूत्रआबो बेनो आसानाबो बेनो होननानै नोंदि थगायदो आसानाथ' बे नंथारा आं बायनाया आसानखौ आंल'सो बायदो नोंनो आं गानहोदो पुरा प्रुफ दं आरो आं प्रुफ होनो हायो आंथ' भिडिअआवनो होखादो दाखालिनो आसानबो खुना गालांदो मंगलसूत्रबो खुना गालांदो होनना अबे दखाननिफ्राय बायब्रबना लाबोना खोन्थिखो नोंलाय बाबा हिनजाव मानसि जाना एसेबो लाजिनाय मोनासै बाबा ओइ रानि मानिनो गोनां आरो नोंनिबो फालायाव फैगोन नोंबो फिसा फिसौ जानानै उनाव बेफोरबायदि जायोबा नोंबो मोनथिगोन खैदिन जागोन नोङो मानसिखौ थगायनानै हाबा जानो गोसो गैयिखौ रावबो जबरदस्ति लाबोनो हाया आरो नों जिबायदि मोसादो जिबायदि रंजादो नोंनियाव दस' दुखु होननायानो थोबसेबो गैयामोन नों थोबसेबो जों हिनजाव मानसि जाना नों जोंनोबोथ' फोरमायनो हायोमोन आब' आंहा गोसो थोनाय दं आंहा मोजां मोननाय दं आं जानो हाया बिदिनो नोंथ' बुंनो हायोमोन बा मा प्लेनिंआव फैखो साननैसोल' 6 दिनावनो बोरै खारखो नोङो जेनेबा बुंनाय नों इखो नों अबे खनायाव दङ अबेयाव थाखुमाना दङ अबेयाव थाखुमाना नों भिडिअ होबाय थादो नोंहा बिमा बिफा नोंहा न'खर दंना गैया न'खराव फैना बुं जों रायजोबलायगोन जोंनोथ' नोंखौ नांला होननानै बुंखादो आरो लाबोखायाबो आरो नों फैसाखौ लाङाखै होननायाबो इयो गासिबो नंखाय नों फैसाखौ लानानै थांखादो गासिबो नंखाय फैसाखौ नों लानानै थांदो आरो दि मैया हौवाखौ जिबायदि भाइरेल खालामबाय जिबायदि नंखाय बाथ्रा बुंना हौवाखौ 45 होनना बुंबाय दिनै माथो नुबायानोलाय हो दिनै क्लियार खोन्थिना होबायानो माथो आङो बिमायनिसाय भागिनाङा देरसिन जानो हायो नामा सोरबा बेफोरथ' गासिबो नंखायजोबसोना आरो सैथोआ ओंखारगोन सैथोआ ओंखारनांखागोन रायजो राजा नोंथांमोनाबो सैथोखौ नुगोन दिनै हिनजाव मानसियानो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै 6 दिनावनो जुदि फैसानै हाबानि उसुरगाखौबो लाना थांनो हादोंबा बेलाय नंखाय बाथ्राखौ फोसावनो हाखागोनखा मानिनो गोनां आरो रायजोफोर ओंखायनोथ' दानि जुगाव हाबा लानायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा आरो हाबा हिनजाव गोदान लायनो थांनाय टाइमाव रावबो आधार कार्ड सार्टिफिकेट नायनानै रावबो हाबा लाया आरो बै न'खरनियाबो मानो खोन्थादिया बे खोथाखौ मानो न'खरनिया खोन्थादिया बिमादैमोना मानो खोन्थादिया गासिबो दाया इसोरनिनो न'खरनिनो जागोन दिनै जोंखौल' दाय होबा जाया केस होगोन माबा होगोन इदि होननानै हिनजावखौ नांगौ जोंनो जेरावखि थाया मानो हिनजाव मोनबासो जों गासिबो सल्भ जाजोबगोन आरो बेखिनिखौनो होननानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर थेंक इउ नोंथांमोना नुबाय माने बियो गावनि खुगाजों बुंबाय नङा होमबा बे हिनजावसाया आसान बायदिसिना लाङाखै मंगलसूत्र लाङाखै होननाया नंखाय होननानै बुङो बै हिनजाव गोदाना बिदि बुंनाया आरोखि ओमफ्रायहाय जोङो माने ससियेल मिडियाआवहाय नुनाय हिसाबै गोरोन्थिया बै हिनजाव खारग्राहाबो दङ आरो बेजों लोगोसे नैबे हौवा गोदान लागोआबो दङ नङा होमबा माने मोननैथिंजायबो गोरोन्थि दङ नैबे हिनजाव गोदान लागोआ बुंदों जाहैबाय थांनाय समाव जिथुनाखि बै हिनजावखौ नायदोंमोन बै समावहाय गोसोथोनाय दं नामा
होननानै बार सोंदों होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसे नैबे जिथुनाखि हिनजाव खारनाय नङा होमबा बेबो बुंबाय जे माबाखौहाय गावखौ नासयदों, गावखौ माबा माबि बुंदों, दा बिनि थाखाय खारदों आरो हाबा जाफिनोबा बैजों थांफिननो गोसो गैला होननानैबो बुंदों नङा होमबा। दा बेखौ सलुसन्स माने फोजोबनो नङा होमबा, फोजोबनो थाखाय ससियेल मिडियाजों हाया। दा सिख्लाया गोसो गैया बै हौवानि न'आव थांफिननो, रायजो जाहैनो। आरो बेजों लोगोसे हौवानि न'खराबो बुंबाय बेखौ नांला, बे मानसिखौ मोनोब्ला माने प्रब्लेमा सल्भ जासिगोन, खोथा बाथ्राया जोबसिगोन होननानैबो बुंदों। दा बिथांमोना केस होलायलायोब्ला जेबो लाब जानाय नङा, ओरैबो लस जागोन। मानो होनोब्ला बांसिन फस्थायनांगोन होनोब्ला सेंग्रा लागोआ फस्थायनांगोन आरोखि। सेंग्रा मानो फस्थायनांगोन होनबा बै हिनजावा बैसोआ उन्दै होननानै बुंदों नङा होमबा। आरो बेजों लोगोसे नैबे हौवाखौ माने 42 बोसोर बैसो जानाय होनना बुंदों नालाय, 42 नङा, बिदि डकुमेन्टसखौ आंबो चेक खालामबाय, 1995 नालाय, दा 30 बोसोर जाना दं आरोखि बैसोआ। एथ'ग्राब बोरायद्रायबो नङा बा बैसो जाहाबनायबो नङा, मिडियाम साइजनि आरोखि। ओमफ्राय दा बेनो मेन खोथाया, सिख्लाया बैसो उन्दै, 17 बोसोरल'। दा 17 बोसोरबाथ' माने सिख्लाया बायसान्स केस नोंसोरो गेलेलायोब्ला सिख्लाया देरहाहैगोन बा हिनजावा देरहाहैगोन दे, बैसो उन्दै हिसाबैसो। नङाब्ला बैनि डकुमेन्ट्सआव बैसोआ उन्दै नङाब्ला, गाव थगायदोंब्ला बै सिख्लाया गेजेन जाहैगोन बा बै हिनजावा गेजेन जाहैगोन। आरो नैबे बुंदोंमोन जाहैबाय, बार सोंबाय थादोंमोन गोसोथोनाय दंना गैया, मोजां मोननाय दंना गैया होननानै बै हौवासानि बिमानैया नङा होमबा। दा बिसोरनाव बै बुंनाय रावा प्रुफ थानांगौमोन, माने नोंनाव गोसोथोनाय दंना गैया बैफोरबायदि होनना सोंनाया प्रुफ थानांगौमोन। प्रुफ थायोब्ला नोंसोरो देरहागौमोन आरोखि। आरो एक्सुवेलि बैसो उन्दै जायोबा हिनजावा बोसोरसे नांबावथारगौमोन। दा नोंसोरबो बैसोखौ नायस्लाबनाय जायाखिसै, बेनो खोथायाबो। डकुमेन्ट्स लानानै, आधार कार्ड पान कार्ड लानानै हिनजावखौ नाया होननाया, खिन्थु बै न'खरनि मानसिया खोन्थानांगौमोन, बेबो मोनसे न'खरनि मानसिया खोन्थानांगौमोन जे बैसो उन्दै, बैसो जाथ'वाखै, हरा होननानै नङा होमबा। अब्ला माने हाबायाबो जायाबो जानांगौमोन, जानोबो हागौमोन आरो। दा बेखौ बेखौ फोजोबनो थाखाय मा खालामनांगोन, हिनजावा बबाव खारना दं बेखौथ' मिथिया। हिनजावा न'आव फैनानै हिनजाव लागोजों हौवा लागोजों गोरोबलायनानै, हिनजावा थांनो गोसो गैखायाबालाय, थांनो गोसो गैखालाबालाय बेखौ जर जबस्तिबो लांनो हाला, बैसोआबोथ' उन्दैखा। आरो बेजों लोगोसे हौवा लागोआबो नांला होनना बुंखाबाय, अब्लालाय मानोथो ससियेल मिडियाआव दावराव खालामबाय थाबावनो, खालामबाय थानो दरखार गैलाथ'। सिरि थालायलायदो, आरो नोंसोरो हिनजावसाया न'आव फैनानै मिलायलायदो, मोननैबो गामिजों, मोननैबो रायजो राजाजों, हौवानिजों हिनजावनिजों गोरोबलायनानै बिसोरखौ आलादा खालामना होदो। आं बेखौसो लुबैयो। ससियेल मिडियाआव बयबो फैना बुंबाय, बैबो फैना बुङोब्ला बियो मालाबाबो जोबनाय नङा।